Hi guys, दिनै गोथार नैथि मंगलबारनि जोंहा साथि लगायखांबाय बेथिंजायबो साथि लगायखांबाय लामायावबो नै साथि लगायबाय जोंहा लगायखांबाय आरोना दहायनो लगायदों ओमफ्राय आं दासो भिडिअ लादों साथि लगायबाय बे जाहैबाय शिवलिंग बे जाहैबाय बोरमानि बेहाय जाहैबाय बाबा शिवा महादेव न'आव खुलुमखांबाय नालाय दा गामियाव जोंना लाइब्रेरियावहाय फुजा होदों आरोना बेहाय थांनो नागिरदों आं दा ओमफ्राय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनानै लाबाय गासिबो आंजों थांफाबाय था भिडिअखौ नायलांबाय था आंजों गामियाव थांनि जोङो खुलुमनो गाजि जानो मिथाइ जानो फुजा होनायखौ नायनो बे जाहैबाय ओमफ्राय जोंहानि न' खाथिनि बाथौ मन्दिर आरोना बेहायबो फुजा जागोन गामियाव नै बेहायनो आरोना बरायनानै लाबोगोन सिजौखौ मिनियो बोरैबा मिनिगायो होनना होदे नों होमबा Hi guys, welcome to our channel. नैयाव गोदान लाइब्रेरि जासिगोन नामानो लाइब्रेरि नारा बाथौल'सो लाबोदो बाथौ लाबोनफ्राय लायनायाव दोनगोन खोमा ओमफ्राय लाइब्रेरि अ नैयाव सिजौखौ बरायना लाबोसिगोन आरो दा बैयाव बोराइनिफ्राय समायना रमायना बाथौ जाबाय जोंनावबो मोनहैनायावनो सिजौखौ बरायगासिनोमोन आरोना ओमफ्राय जोङो गुदिनिफ्राय नुवाखैबाबो सिजौ बरायनायनिफ्राय मोनहैबाय बे जाबाय माने जोंनि पुराना मन्दिर आरोना बाथौ थानसालि जोंनि गामिनि रायजोफोरनि बाथौ थानसालि पुरानानिफ्राय गाखोनानै बे गोदान थानसालि बानायनायाव सिजौखौ बरायनानै लाना थांबाय दिनैहाय गोथार मागो दाननि नैथि मंगलबार बारायावहाय
सिजौखौ गायसननो आखायाव लाबाय दानिया आं बारा खाथियाव थांबाय थायासै आरोना गोजाननिफ्रायनो लाहरबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर हौवा गोदान गोदान मोनो खुलुमबाय आफा बोराइ बाथौ हौवा गोदान गोदान मोनो गोदान मोनहोनो ना मा होनदो बेनि थाखाय आं आइथिं सुलायबाय आफा बोराइ बाथौ दे सु मोजां सु जिर थांफागोन औ सान आंबो सुनोसै एबार जोंनि बे बाथौ थानसालिसिम फैनांगौ जोङो जानाय लोंनायनि हाबाफारिखौ जागायनोसै आयं थानांगोनथाय प्रसाद रानोसै जों दानिया नै प्रसादजों माइरं जाग्राया नेमखि मिथाइ दं आरोना बेनि उनावनो जानायजों लोगोसे 60 बैसो जानाय सुबुंफोरनो मान बावनाय हाबाफारिया जागासिनो दङ ओमफ्राय जोङो गाजि प्रसाद रानखांनानै जोंबो जानोसै आरोना राननायाव भिडिअ लानाय जायासै गासिबो सिख्लाफोरानो मिथाइ एरि रानदोंमोन नालाय गाजि जानो नामा साहा लोंबायनो जों लाल साहा ममता बिथांनि उनाव दङ जोंहा लाहारि बिथाङाबो जानांगौ एबसेन्ट लाहारि नुवाखै बिथांखौबो एबसेन्ट बेनि उनाव दङ जोंहा माइना बरायदों नै माइना बरायगासिनो बरायहांदों Kamu udah kan ambil nasi keber?